रायजो राजाफोर दिनै एसे गोदान जायगा बेरायनो नागिरदोंलाय इन्डिया भुटान बर्डाराव जोंहा दङ फंबाय आनन्द इस्लारि बिथाङा बे इन्डिया भुटान बर्डार गामिनिनो बिथाङा दा थुख्रि बस्ति होननाय जायगायाव लांगोन बे गामियाव नेपालिफोरबो थायो आरो बर'फोरबो थायो दा जों बे समायना रमायनाखौ एसे नायहैनोसैलाय नोंथांमोनहा नुनो मोनदों भुटान रायजोनि हाजो जों बर्डार सेर सेर सालायबोगासिनो दङ जों नुनो मोनदों जेरावबो गय बिफां फुलि गायगासिनो दङ गय बिफाङा हायावल' गायनानै होनांगौ होनबानो जि मोजां रज'खायो आरो बे ओनसोलनि गया जानोबो गोथावसिनखा इन्डिया भुटान बर्डारनि सिमाखौ नुजेनबाय नै बेलाय बेनो बेनिफ्राय एसे थांबानो भुटाननि लामा दङ बैहाय बेयो सरलपारा सरबांथिं कानेक्टिभिटी जायो नोंथांमोनहा गारिबो खारनाय नुदों गुफुर गुफुर बै लामाजों लामाया जोबोद खस्थ' नै गामिनि सिख्लाफोर नै नोंथांमोनहा नुनो हाबावबाय बर्डारनि पिलार नै बाहायबो मोनसे दै दङ बै दालाङा भुटाननि दालां नामा औ नै नोंथांमोनहा नुनो हाबाय भुटाननि हाइवेआ जोंना फंबायमोनहा फट' लालागासिनो नोंथांमोनहा नुनो मोनदों हाइवे बे बर्डार सेर सेर दा गारिनिफ्राय सरलपारा खाथि बेजों कानेक्टिभिटी जायो बे ओमफ्राय दालांखौबो नुबाय नै गोबांथार गारि खारलागासिनो दङ भुटानना मोनसे हाइवे दङ बे इन्डियान बर्डार सेर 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 ओरै सामजंगारसिम कानेक्टिभिटी जायो ओरै बेंगलावबो मोनसे गेट दङ बे जुमदुवार खाथियाव बे सेर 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 नोंथांमोनहा गोबांथार गारि खारनाय नुनो मोनदों फंबायमोनहा फुरा स्टाइल पस्ट मारिगासिनो नै आंजों बेरायफादों दिनै बेनो जाहैबाय बर्डार नैबे सिमेन्टेड पस्टनि ओरै साथिं थांबा भुटान जाबाय ओरैजाय इन्डिया जाबाय नोंथांमोनहा हाजोखौ नुनो मोनगासिनो आरो नैबे सिमेन्टेड पस्ट बर्डार रड जों दा भुटाननि सिंजों हाबबाय नै लामा गाज्रिनि थाखाय भुटाननि सिंजों हाबनांदों पस्टआ बेनो सिमाया जों दा इन्डियानिथिं फैफिनबाय नोंथांमोनहा टावार नुनो मोनदों बे जाहैबाय कारेन्ट टावार भुटाननिफ्राय फैनाय नै सिमेन्टेड पिलार पस्टआ बेनो बर्डारनिया एक्सट्रिम बर्डाराव फैबाय जों नै न' बेयो नेपालि ना बर'नि न' नेपालिनि न' जों दा ओरै भुटान सिंथिंसो फैबाय जों दा ओरै थाबायलांसिगोन ओरै ग्रं ग्रं ग्रंखा जों दा बे गेजेर गेजेर थाबायलांगोन जोङो दा दंफैयो भुटाननि सिङावसो जा गेसाव मोनामो नोंथांमोननि थाखाय उफाय गैयिनि थाखाय आं फैथारबाय देखायनो थाखाय बेनो जाहैबाय अफ्रि गेसाव भुटाननि बे हाजो खर'आव जौनि फेक्ट्रि दं जाहैदों बेनिफ्राय जेसेबांखि वेस्ट प्रडाक्ट बेखौ बिथांमोनहा बे दैयाव हगार हरो दा बोहैगासिनो दङ नुवाखै नोंथांमोनहा नुनो हागोन नै जि गेसाव मोनामखायो जुदि बे जायगायाव 15 मिनिटसो गसंनानै थायोबानो अट'मेटिकलि फेखागोन लोङै मानसिफ्रा आरो खोनानो मोननाय बायदिबा बे जौनि वेस्ट प्रडाक्ट बियो बोहैलाङो भुर दैमायाव बेनिफ्राय भुर दैमाया
देवस्रियाव थाङो देवस्रिनिफ्राय आरो आइ दैयाव थांबावो जाहैदों होनबा नोंथांमोनहा मिन्थिनो हाबाय जेसेबांखि भुटान हाजोआव लेथ्रा गेसाव गोफोन दङ बियो जोंनि इण्डियानि दैयाव बोहैलांजोबो जोङो एसे गाहायाव थाबाय फैबाय एसे बेरायहैनोसै हरैहाय भुर दै होनदों नामा फंबाय भुर दैखौ माबायदि नायनोसै नोंथांमोनहा नुनो हाबाय बे इलेक्ट्रिक टावार दङ बियो भुटाननि बिनिफ्राय इण्डिया बिनिफ्राय कानेक्ट खालामनानै लांसिगोन बैहाय कालारफुल मोनसे टावार दङ बेनो लास्ट भुटाननि जों दा इण्डियायाव फैफिनबाय नोंथांमोनहा नुनो मोनदों कारेन्ट टावार बेयो बर्डार गायलांदों बेनिफ्राय बे कारेन्ट टावारनि जेसेबांखि खोला साइड बे इण्डिया नै माबानि जौ फेक्ट्रिनि वेस्ट प्रडाक्टआ जेरै मोनो एरै बोहैबोलाबायगासिनो दङ ओरैहाय जि गेसाव मोनामखायोलै बिराद गाज्रि नुवाखै जेराव मोनो बाहायनो जोङो दा एसे बेरायहैलाबायनोसै ओरैजाय भुर दैयाव फैबाय जेला एसे दुगैनानै थांसै नोंथांमोनहा नायदो नै बर्डारनि समायना रमायना मिथिंगाखौ जोङो एसे दुगैनो सानदोंमोन नाथाय दैखौनो गुबुंलेलेसो नुबाय बुहुर दै होनदों बेखौ फंबाय मोखां सुबाय नामा दैखौनो एसे गुबुंलेलेसो नुदों मिथिनो हायासै मानि थाखाय बेनि दैया गुबुंले ओरै साहाथिं भुटान आरो ओरै खोलाथिं इण्डिया बेनो जाहैबाय बुहुर दै देवस्रि दालाङाव गोलैहैयो होनदों बे दैया बिनिफ्राय देवस्रिनिफ्राय आइ दैयाव जोङो एसे दा थाबायनानै मेंबाय गोलोमलायबाय दै लोंलांनो नागिरदों नैबे आदानि न'आव जों एसे मिन्थिनानै लानोसै बे आइलेण्ड गामिनि सोमोन्दै बेनिफ्राय आदामोना गामिया हानि लेखा मोनबाय दा मोनबाय बिसि गोबाव जाखो लेखा मोननाया 19 नभेम्बर होमबालाय गैला नै बोसोरसेयानो जानोसै बिनिफ्राय नोंसिनाथ' फुरा भुटान बर्डारजों नांजाबथारनाय जाबाय ओमफ्राय लामायाबो बिराद मोजां दं भुटानना ओमफ्राय बे लामायाव थाबायहोयो नोंसोरखौ दा लकडाउननि थाखायसो थाबायमोन सिगाङावथ' खुला लकडाउन नङैयाव माने थांलाय फैलाय हायो गारि मटर सालायनो हाजोबोमोन जेबो प्रब्लेम गैयामोन भुटाननिखौनो जोङो लांबाबो दागारियावबाबो हायो बाजारसिमबाबो हायो माने जायखिजाया नोंसोर ओरै गेलेफु सिंजों जानानै थाङो ना ओरै बायह्रा जानानै थाङोमोन जोङो थांनायावथ' ओरै गेलेफुआवसो ओंखारहैयो गेटआव ना गेलेफु डाइरेक्ट रिजार्भबो लांनो हायो भुटान गारिखौनो होमबालाय नोंसोरथ' भुटान गारिखौसो भारा लाजोबोदां बांसिन ना इण्डियानिखौ आगोल लकडाउननि सिगाङाव दा लकडाउन जानानै बिसोर सोलाना ओमफ्राय थाबायहोलाबो लामायाव दा लकडाउननि थाखाय जेलानाखि बे लकडाउना जोबागौ मानि नोंसोर मानि बिसिनि लामाजों थाबायनो मोननाय नङा दा होमबाथ' खस्थ' जानानै दं लकडाउनाव जों दा दादगारियाव फैफिनबाय बिनिफ्राय ओरै बर्डार सेर सेराव सालायगासिनो दङ नैबे दैयानो सिमा दा दैयानो गैया जों नै गामि गेजेर गेजेर एसे सालायलाबायगासिनो दङ नायलांनो दिनै आं दान्दिसे बेरायफैनो हाबावबाय बे भुटान बर्डार सेर सेर बेनिफ्राय बेरायनो मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनदों बिराद खस्थ' दैनि थाखाय दैखौनो रोगा रोगासो लोंनांगौ दुगैनांगौ दैज्लां बोथोरावथ' दैमानिफ्राय दै मोनो दैनि प्रब्लेम जाया सि सुनाय दुगैनायनि थाखाय नाथाय दैया रानजोब्बाय दा सि सुनाय आरो दुगैनायनि थाखायबो जोबोद खस्थ' जायो लोंनायखौबो रोगानांगौ दुगैनायखौबो सि सुनायखौबो जोबोद खस्थ' जारलायै रायजो जायो बे भुटान बर्डार सेराव रायजो जानाय जेसेबांखि गामिफोर दङ बिसोर आङो दा भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै नोंथांमोनखौ आरो लोगो मोनबावगोन नेक्स्ट भिडिअ बानायबा जय बर' हारिनि